निसिमा दख'रा दुलाराय फरायसाफोरनि बानजायनायाव 90 बड'लेण्ड मार्टार्स ट्रफी अंडर 13 जे टुर्नामेंट बेखौ दिनै बिथांमोना खुंफुंबाय आरो दिनै बे जोबथा गेलेनाया दिनै जानानै थांबाय। बेयाव चेम्पियनशिप हिसाबै दैमालु इउनियन कमिटि अफिसा दिनै बे बान्थाखौ आजावनो हादों। लोगोसेनो रानार्स आप बान्थाखौ जावलिया देवान इउनिट कमिटि अफिसनिया दिनै मोननो हाबाय। बेयाव जोङो जे नुदों जोंनि अंडर 13 फुटबल प्लेयारफोरनि जे मोनसे पारफरमेन्स दिनै गोबां इमप्रुभमेन्ट जानाय बा दावगानायखौ जों नुबाय थानो मोनदों। जेब्ला जोङो स्टार्टिं खालामजेनदोंमोन अब्ला जोंनि गेलेगिरि फंबायमोननि जे मोनसे गेलेनाय बेयो खोब बिदि इमप्रुभमेन्ट जायाखैमोन आरो दिनैहाय जोङो फ्राय नुनो मोनदों गामि गामि बा ओनसोलफ्राव जिखिनि बल फिल्ड दङ बे बल फिल्डफ्रा एसे मोजाङै बाहायजानायखौ जों नुबाय थानो मोनदों। जोंनि लाइमोन फरायसा लोगोसे उन्दै उन्दै फरायसा बिथांमोना दिनैहाय फुटबलनि फारसे जे मोनसे आग्रही बेखौ जानाय जों नुनो मोनदों। बेखिनि माब्लाबा माब्लाबा जों बेबायदि उन्दै बैसोआव बिमा बिफाया सोरबा सोरबा गामि ओनसोलनि बल जोबा आथिं बायो बल जोबा दुरबल जायो होननानै गथ'खौ डिसकारेज खालामो। दा गथ'खौ थुलुंगा होनायनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो? बे बेलायाव जोंनि माखासे गारजेन बिथांमोन दं। बिथांमोना माखासे कनसेप्ट लानानै गावनि गथ'फोरखौ हगारनो बानाय मानाय गेलेहोनो बानाय बल गेलेनानै मा जानो मा जागोन बेबायदि माखासे बाथ्रा बुंनानै बादा होनो नागिरो। नाथाय आं दिनै बुंगोन फुटबल गेलेबा देहानि जेबो खथि जाया, आथिंबो बाया आखाइबो बाया। फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोङो गाव गावनि देहाखौ गोख्रों खालामनायनि गेजेरजों फरायनाय बिथिङाव बिथांमोना देहा गोख्रों जायोबा फरायनाय बिथिङाव आवगायनो हायो आरो गेलेनायनि गेजेरजों जे मोनसे जिउ राहा दानाय बेखौ खालामना लानो हायो। जों गोबां एग्जाम्पल बर'फोरनि गेजेराव दिनैहाय नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलनि जे माखासे प्लेयारफोर जों दिनै दिहुननो हादों। दा बिथांमोनाबो गिदिर देरनानै गेलेयाखै, उन्दैनिफ्रायनो बिथांमोना प्रेक्टिस खालामदों, उन्दैनिफ्राय नाजाबोदों। बिदिनो गेले गेले गिदिर देरना दिनै बिथांमोनहा मोजां मोनसे लेभेलसिम दावगानो हादों। बर'फोरनि गेजेराव दुर्गा बर'नि बाथ्रा, हलिचरन नार्जारीमोननि बाथ्रा माखासे दङ आरो बिदिनो आइजोफोरनि बेलायावबो माखासे जोंनि आसारि बोरला गावग्रा आरो दिनैहाय जों जि नुदों जोंनि आइजो बा हिन्जावसा बिथांमोनाबो फुटबलनि फारसे जे मोनसे आग्रही जानाय बेखौ जों नुदों। जोङो देग्लाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोर हिसाबैबो अंडर 13 जिखिनि फुटबल टुर्नामेन्ट बाव बयसफोरजों लोगोसे गार्ल्सफोरखौबो जोङो होफानायनि जे मोनसे प्रिपारेसन बेयो दंगासिनो। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि गारजेन बिथांमोना गावनि गथ' गथायखौ गेलेनाय बिथिंजों इनकारेज खालामनांगौ, थुलुंगा होनांगौ आरो मोनसे खावलायबावगोन जोंनि ओनसोलाव थानाय जिखिनि बल फिल्डफोर दं बे फिल्डखौ जोंनि गारजेन बिथांमोनहा बा ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना समाज सिबियारि बिथांमोनहा मोजां माबायाव बाहायनो थाखाय जथ्न' लागोन आं बेखिनिखौ खावलायदों। जिल्ला थाखोआव गेलेखांनायनि उनाव मिरु थाखोआव गेलेनाय जायो। दा मिरु थाखोआव गेलेनानै देरहानायनि उनावहाय माखासे लेभेलावहाय माने गथ'फोरखौ सेन्ट्रेलाव गेलेनानै माने द्रप थानायखौ जों नुनो मोनो। दा बेनि बेलायाव मा राहा लागोन? बेयावथ' जिल्लानि उनाव मिरुआव मिरुआबो देग्लायहाय फार्स्ट टाइमनि थाखाय बड'लेण्ड FC जे मोनसे क्लाब दानायनि गेजेरजों दाखालि जोङो गुवाहाटियाव जे मोनसे गेलेनायखौ जों नुदों। बेयाव चेम्पियन जानो हायाखै, खिन्थु गथ'फोरनि जे मोनसे गेलेनाय जे मोनसे पारफरमेन्स बे जोबोद मोजां जादों। फार्स्ट टाइमनि थाखायबाबो जों आसा खालामदों उननि समाव बेबायदि गेलेनायनि गेजेरजों। आरो जों मिथिगौ जेब्ला फुटबल गेलेयो बेयाव गोबां नायग्राफोर थायो आरो नायग्राफोरनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन बिथिंनि नोजोर होग्राफोर थायो। बाव जेब्ला फुटबल टुर्नामेन्टफोर जायो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन गुबुन एजेन्सिफ्रा फैनानै सोर माबायदि गेलेदों बेखौ बिथांमोना अबजार्भ खालामो आरो जायफोर मोजां गेलेयो बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै गुबुन गुबुन क्लाबाव लांनायनि राहाफ्रा लायो होननानै जों मिथिगौ। ओंखायनो जास्ट गेलेनांगौ, गेलेनायल' नङा, जाय गेलेगिरि बिथांमोन दं बिथांमोना मोजां गेलेनायखौ दिन्थिनानै बैबायदि माखासे स्कपखौबो लानो हायो, आं बेखिनिखौ फोथायो। बेयाव बड'फा गोजोरथियारि सोलायनायखौ लानानै जोंनि निसिमा दख'रानि सिङाव मुंख्लंनि बादायलायनाय होनाया दिनैसिमाव 8थि खेब जाबाय आरो दिनैसिमाव 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनायखौ लानानै जुदि हिसाब खालामोब्ला देग्लायनि गेलेनायजों 6थि खेब जाफैबाय आरो बे 6थि खेब गेलेनायाव जों दिनैसिम मोनसे मोजां फिथाइ मोननो हाबाय जे निसिमा दख'रानि सिङावबो जे माने मिरुसिम गेलेनानै 1 लाख बान्था मोनलायनो हाबाय, बियो जोंनि थाखाय रायजो राजानिसिम माने मोनसे फोरमान जाफैबाय। उन्दै बैसोआवनो गेलेनाया माने जागायोबा देरनानै जेसेबां रोंनांगौ बेखौ माने सिगाङावनो सोलोंखानानै लानो हायो। आरो जोंनि दालाइ आफादनि जोंनि दख'रानि सिङाव जेरैबायदि दालाइ आफादफोर दङ
बे गासै मोनबा, बे मोनबानि गेजेरजों जोङो जुजिलायनानै दख'रानिफ्राय जों मोनसे टिम जिल्लायाव लाङो आरो बे जिल्लायाव जुदि सायख'जायोबा आरो जों मिरुआवबो गेलेहैनो मोननाय बेबायदि बाहागो लानाया दिनैसिमाव जोङो खनसेबो माने लांदां जाबोफेराखै। खेबफ्रोमबो माने जोङो बाहागो लानायखौ जों मोनबोबाय थादों आरो थिग बेबायदिनो उन्दै बैसोआव जेरैबायदि जोङो बैसो रानानै फरायो लिरहैयोब्ला ABCD खौ रोंनोनो गोबां सम लायो। थिग बेबायदिनो दिनैनि बिमा बिफाफोरा उन्दै बैसोआवनो ABCD लिरनानै आरो सेनिफ्राय जौसेसिम लिरनाय आरो गाराङाव गाराङा क ख बेखौ जोङो दिनैनि थारिखआव नायोबा 3 बोसोरनि गेजेरावनो जों गासैबो लिरनो फरायनो हाजोबनायखौ जों नुनो मोनो आरो बैफोरखौ नोजोर होनानैनो जोंनि बे गेलेनायाबोदि मोनसे जोंनि गोनांथार हाबाफारि आरो गावनि जिउखौ गायसननायाव बेबायदि मोनसे मदद होयो बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानाय बायदियै जोंबो निसिमा दख'रा हिसाबै बेबायदि मुंख्लंफोरनि मुङै 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलायनाय गेलेनाय हाबाफारिखौ लाबोगासिनो थादों आरो देग्लायबो 23 जुलाइनिफ्राय लानानै दिनै 25 जुलाइआव जों बेखौ जोबथा बादायलायनाय हिसाबै जोङो खालामफैनो हाबाय आरो बे जोबथा बादायलायनायाव दिनै निसिमानि सिङाव थानाय दैमालु दालाइ आफादा देरहानाय बान्थाखौ मोननो हाबाय आरो जावलिया दालाइ आफादा जेननायखौ मोननो हाबाय। दा दिनैनि बे जोंनि जोबथा बादायलायनायाव गोबां रायजो राजाया जोंखौ नायफैनानै मदद होफैदों आरो जों खावलायनाय बायदियै ओनसोलनि सानसुमैफोराबो बाहागो लादों। बारग' फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो गोबां फोरोंगिरिफोर आरो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो हानजा मोनसे फैनानै बे हाबाफारिखौ मोजाङै समायना खालामफैदों। बिनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ गोसो खुसियै जोङो खुंफुंनो हाबाय होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो बेबायदिनो जोङो बे हाबाफारिखौ जिल्लानि बा मिरुनि बिथोन बायदियै जों संगठन हिसाबै जों बेखौ उनावबो लांबाय थागोन। बेबायदि हाबाफारि खुंनो मेन्टेलि ओमफ्राय फिजिकेलि माबायदि प्रिपेरेसननि गोनांथि जायो? बेबायदि हाबाफारि लानायाव मेन्टेलि प्रिपारेसन खालामनायाव जोङो माने एसे खस्थ' मोनो। जाय गथ'आ माने हाख'वा जायो 13 बोसोर बैसो बुङोब्लाथ' बिमा बिफाखौ रावबो नागारा बे बैसोनि गथ'आ बा बिमाजों थाफाग्रा बिफाजों उन्दुफाग्रा बेबायदि समावनो बे गथ'खौ जों फोरोंनांगौआव स्टार्टिं हिसाबै एसे जोङो माने जाया नुयो खिन्थु सोलोंबाय थायोबा बिनि उनाव माने मोजाङै सोलोंलांनो हायो जों बेखौ मोनदाङो आरो।